दासान्दै गोबां भाइरेल नुबाय थादों नोंथांमोना मानगोनां शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा जिल्ला बेंगिरि एबा डिसिखौ माबायदि बुंदोंमोन बिथांनि सायाव गोबां धरना होदो गोबां प्रतिबाद होदो थ' आं मोनसेल' खावलायनो सानो बिथांमोना धरना होना जेबो लाब गैया आं डाइरेक्टलि खोथा बुङो मानोना बिथाङा जि मोननो लागा बेखौसो बिथाङा कुइसन खालामदो बा बेखौसो बुंदो डि अफिसाव बेयाव सोरबाया माबा धमकी होदो माबा होदो बिदिथ' जेबो नङा बे धमकी होआखै बिथाङा जि मोननो लागा 36 ना 40 होनदोंमोन बिथां मोननो लागाया जुदि 20 मोनोबा बेबो न' बायजानाय न' दुबिजानाय दैबानाजों थ' बेयावथ' एमएलए मोनथाय दं बेयाव बुंनो हानाय डिसिआ मा चिफ मिनिस्टार आनो बुंनो हायो डिसिफोरा आसलते मन्थ्रिफोरनि खिथु-खिथुसो खारो दानि माने सिचुवेसनाव नायोबा मन्थ्रिफोरनि खिथु-खिथु खारो मन्थ्रिफोरा जि अर्डार होयो बेखौसो मावो एमएलएफोरखौथ' नो रेसपेक्ट आं बहुत नुनो मोनदों बेबायदिनो नोंथांमोनाबो मिथिखागौ जुदि रुलिं पार्टीनि एमएलए जानाय होनबा अखिल गगैया बिथांखौ जोबोद रेसपेक्ट होगौमोन आं मिथिगौ बिथांनि खामानिखौ मावजोबनो हागौमोन बाट बिथाङा रुलिं पार्टीनि अपोजिशननि थ' गतिके डिसिआबो ओंखायनो मावनो नागिराखै दा आं बुंनो सानदों बेनो अखिल गगैनि